खुलुमबाय रायजोफोर नै बेंटलाव थांनो ओंखारदोंमोन ओमफ्राय जोंना क'क्राझार स्कुल मोनसेनो गारि थावानो सेस ओमफ्राय दा गोगो गागा थाबायनांबाय आरोखि दिनै रबिबारावथ' दखान थाया गासिनोबो खृष्टानफोर गोजा नालाय बे एरियायावहाय बेसेबा गोजान थाबायनांबाय अब्लाबो न'आव थांनानै बिना लायनांबाय थावखौनो दा दिनैहाय बेरायनायनि एसे ब्लग देखायलांनोसै नायलांदो नोंथांमोना बिरदाङा खननै खेबजाबाय बे साइकेल सायावनो Hey! Tụi nó đang rẽ đầu xuống. Turkey đây à? Ừ. Mới chấp định là cả cái đấy. Hỏi lên nào. Hỏi xuống đây. Kalang. N'निफ्राय होसोहरखायो ओरैबायदि होसोखायो आरोखि टारगेटआ माने लामाजों मानसिफोर थाङोखा अब्लासो खननै खन्था खेबजाबाय रायो साइकेल गोजौआव बिरदांनानैहाय